हेलौ गाइसमोन, दिनै आङो मोनसे ब्लग भिडिअ लाना फैदों आरो बे ब्लगनि गेजेरजोंनो आङो मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरदों आरो मानि जाहोनावहा जेनेबा आं दिनै बे भिडिअखौ लाना फैनाय जादों। नोंथांमोना आं दायो भिडिअखौ फुरा ओरै उनथिंजाय दिन्थिगोन आरो आंनि बे चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ खनसे टेस्ट थुनानै होदो आरो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामनानै होदो। दायो मेन टपिकआव थांसै। जोंहा एभिक्सन, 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 खालि एभिक्सन। जोङो मबाइल नाय, निउस नाय, निउसावबो एभिक्सन, खालि बर'फोरनि गेजेराव एभिक्सन आरो इउटुब बायदि बायदियाव नायबाबो जोङो मोनबाय थायो बेखौ। अब्ला बर'नि गेजेराव दिनै मा जाखो? बिटिआर सुक्ति जानानै जोंहा बर'आ सान्थि सुक्ति जाबाय होननानै होन्दोंमोन आरो सान्थि सुक्तिनि मिनिङानो बेनोमोन, जेबो दावराव दावसि बर'नि गेजेराव बिटिआरावहा जेबो दावराव दावसि जाया, बिनि थाखायनो सान्थि सुक्ति खालामदोंमोन। बे सान्थि सुक्तिया दिनै मा नुजाबाय थादों? खालि एभिक्सन। बबेबा बर' गामि थाखानाय गामिफोरखौ एभिक्सन खालामनानै होखारनाय बेफोरबायसाखौल' जों नुबाय थायो। हसायनो इउपिपिएल सरखार फैनानै जोङो बांसिनसो नुबाय बेफोरबायसा जाथायफोरखौ, बर'नि गेजेरावहा एभिक्सन खालामनाय, होखारनाय। बै समावहा जेब्ला हाग्रामाया दैदेनदोंमोन बिटिसि सरखाराव, बे बिटिसि हाग्रामा दैदेननाय समावहा जोङो बेबायसा एभिक्सनफोरखौ बारा नुनो मोनामोन, नुवामोनानो। दिनै बिटिआर सक्ति जाखांनायनि उनाव बिथां प्रमद बर'नि दैदेननायावहा दिनै बे सरखारनि सरखारावहा ओरैबायसा एभिक्सन आरो बायदि बायदि नुनो मोनो, खालि दावराव दावसि। अब्ला बर'नि गेजेरावहा, बर' बिमाफोरनि गेजेरावहा हदायबो मेगन मोदैखौथ' बर'फोरा बिदि नायना थाबाय थायोबाथ' बोरै जानो? बेनिखायनो आंथ' सानदों इउपिपिएल सरकारा जेनमारसिगोन नामा? बेबायसा रोखोमैब्ला जेनगोन स्टाइलखौनो नुखाबाय माथो। हाग्रामा बिथाङानो फैफिनगोन, बिपिएफ सरकारानो फैफिनसिगोन, आं बेखौसो दिनै हमदांनो हादों आरो मोनथिनो मोनदांदों। नोंथांमोनाबो नाय, नोंथांमोना नायबा सानबानो हमनो हागोन हाग्रामा सरकारा हसायनो फैमारगोन। आरो हाग्रामा सरकार फैयोब्लासो, बिपिएफ सरकार फैयोब्लासो माने बेफोरबायसा एभिक्सनफोरा, जेंना जेंसिफोरा जोबस्रांगोन होननानै आङो सानो। नोंथांमोना, आं रावखौबो दुसिनो थाङाखै। आङो जि भिडिअखौ नुदों आं दुखु नांदों बर' फिसा हिसाबै, बर'नि गेजेराव मानो बेबायसा जाबाय थायो। बेखायनो आङो बेबायसा फंनैसो आंनि माखासे मोनदांनो हानाय बिबुंथिखौ आङो दिनै लाबोबाय। नोंथांमोना नायनो हागोन बे भिडिअखौ, आं नोंथांमोननो बे उनथिंजाय होनाय जागोन, नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बिसिनोसै। बयनिसिमबो आंनि अनसायनाय आरो आंनि मोजां मोननायखौ बावहरनानै दिनैनि भिडिअखौ आं बिसिमावनो दोननाय जाबाय। जै बर' हारिनि जै। बर'नि अख्राङाव दाबोनो जोमै दाखा दाउखा बिदों, जोमै दाखा दाउखा बिदों, अराय समा दाबो नासय जाना बहेर जाना दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दाउखा बिदों। साहा खोलाहा गैया दाबो दिनै बर'नि थोजासे सिमा। गांनाय उखैनाय गाबनाय मिनिनाय गैया दाबो दिनै बर'आ नासयनो नाजानांगोन जों। थुंग्रिजों। जों खौसे जा, जों हानजासे जा, जों नखरसे जा। बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै। जोमै दाखा दाउखा बिदै।